र' दिनै आं नोंनाव मोनसे लाइभ कुइसन सोंनि हो बेंलाय आदा बेंलाय दे आं सोंदो गोजांफिनबायलै आं दिनै नोंनावहाय मोननैसो लाइभ कुइसन सोंनो लुबैदों हो रेडि ना औ दे रेडि दे बयबो थानायावनो सोंखानांगौ मिथिबाय लाइभ सोंसै ओंखायनो औ जेब्ला नों गिबि इउटुबाव फैजेनदोंमोन ना बे औ समाव नों मा गोसो जानानै इउटुबाव ओंखारनानै देलाय बेखौ खिन्थालाय नोङो लाइभ आं गिबि इउटुबाव ओंखारजेननाया माने आं जेबो थांखियानो गैयामोन आरो इउटुबाव फैनायनि ओमफ्राय चेनेलालाय खुलिनानै दङमोन दंनाया होनब्लाबो आं भिडिअफोर बानायाखैमोन भेरिफाइ थिरिफाइ खालामनानै होजोबदों ओमफ्राय जेब्लानाखि बे लकडाउनासो आंखौ भिडिअ खालामहोनाय बायदि जादों आरो जेब्ला आं बेंगलराव दंफैयोमोन नोंनि फार्स्ट भिडिअखौ आं नायदोंमोन ना गोसोआव दंना औ गोसोआव दं माखासे भिडिअआ दंखायो दाबो आं होनब्लाबो औ आं भिडिअखौ बानायनो हायाखैमोन माने बिदि गोसोआनो गैयामोन ओंखारनायनि ओमफ्राय उनावहाय बिदि लकडाउनाव फासि नांबाय लोगोफ्राबो गोबाङैनो फासि नांबाय ओजोंहाय मन्थ्रिफोरजों चिफ मिनिस्टारफोरजों रायलायनानै ओमफ्राय मोनसे निउस बड'लेण्ड रादाबाव हरदों आङो ओमफ्राय नैबेनिफ्राय एसे साहस मोनदों भिडिअफोरखौ बानायनो औ बिनिफ्राय लकडाउनाव फासिनायाव बानायनाय दा बानायबाय थानायानोसै आरो भिडिअ उनावहाय औ बिदिनो मानसिफोरनि बानायनायखौहाय बिदिनो फुरानाफोरनि बानायनायखौ माबायदि इन्टारेस्टिं खालामो मायो बेबायदि इन्टारेस्ट फैलांबाय एसे आइडिया मोनलांबाय ओमफ्राय दा बानायबाय थानो लुबैसै आरो अके नेक्स्ट कुइसन सेकेन्ड नाम्बार कुइसन हो जेब्ला मोनसे हमनानै ला मोनसे प्रग्राम जादों आरोखि हमनानै ला मोनसे साहित्य सभा जादों हयथ' माबा मोनसे जादों बे समाव बिराद सेंग्रा सिख्लाफोर बिराद दङ आरोखि बे समावहाय नोङो भिडिअखौ खालामनो लाजियोना लाजिया सिगांहाय लाजियोमोन ओमफ्राय दा जेबो मोनला अके दा माबा बरिया गय बाथ्रा मोनबाय आरो औ औ माने ओमफ्राय दा ओरैबायदि मोनसे फिल फैबावबाय भिडिअ बानायनायावहाय औ माने आंनि एक्सपिरियेन्स मोननाय आरोखि इयो बिदि मानसि बुरजायाव औ भिडिअ बानायनाय माने औ जोङो जेब्ला भिडिअखौ बानायो अब्ला बे समावहाय जों गावखौनो भिडिअ बानायग्राफ्रा गावखौनो एसे फाग्ला साइसाव दोननानैहाय बानायनांगौ जायो आरो जों भिडिअखौ होमब्लासो नों भिडिअआवहाय इन्टारेस्टिं लाबोनो हागोन मानसिफोरनि गोसोखौ औ खुसि खालामहोनो हागोन आरो आंनि राइट मोनदांथियावहाय बेबायदि मोनदों आरोखि आं दा राइट एन्सार थिगानो आं गोजोननाय मोनदों नोंनि बे सोंनायनि फिननायाव आं बिराद मोजां मोनदों मानो होनबा जेब्ला जोङो मुडा मोजां अब्लासो आंबो भिडिअ खालामनो मोजां मोनो जेब्ला मुडानो गाज्रिखाबाथाय भिडिअ खालामबाथाय इन्टारेस्टिंबो जाया भिउसबो मोना आरोखि औ एबार बिदिनो थार्ड जायो कुइसन हो जेब्ला नोंनावहाय 1K बो साबसक्राइबार्स गैयामोन बे समाव नों माबादि फिल खालामोमोन गोसोखौ माबादि मोनोमोन एकदम 1K जाय समावथ' बोसोरसे नांखादों आंनिया 1K जानोहाय औ औ बे समावहाय बिदिनो गोसोआ एक दुइ जाबाय थायोमोन आरो बानायनांगौना बानायनांलिरा बेफोरबायदि जाबाय थायोमोन गारनोसै नामाबो सानोमोन नामा नों औ गारनोसै बेखारसोलै गारनोसै नामाबो सानोमोन आं औ ओमफ्राय उनावहाय बिदिनो लोगो मोनलांबाय एसे एनै गिदिर इउटुबारफोर लोगो मोनलांबाय ओमफ्राय उनाव कन्टेक्ट नाम्बार ग्रुपफ्राव लोगो मोनलायबाय एसे एनै बे नोंसोरजोंबो लोगो मोनलायबाय एसे एनै सापर्ट खालामलायबाय दा बेसिमावहाय सफैनानै दङ आरो माखासे इउटुबारफोरनि अननायाव दायो नोंना 20,000 साबसक्राइबार्स दं नों गोसोखौ माबादि मोनो दाथ' गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय आरो बेबायदि आवगायलांबाय थाब्ला हामगौ सानो आरो औ माने औ उनावहाय जोंबो एसे गोबां पेमेन्ट मोननाय जाहैला एसे जोंबो बिदिनो गोरिब न'खरफ्रावहाय एसे बोथिसे ओंखामब्लाबो होबोनो हायो खोमा जोंनि मोननाय रांजों बेफोरबायदि सानदों आरो सिगाङाव थांनानैहाय माने 100 थाखा होबोलाबोसो बेनो बोथिसेनि उदैया सुफुंबाय जाहैबाय थाइसे उदैया सानसेनि थाखाय औ बेफोरबायदि हेल्प खालामनो हानायनि जानो हायोब्ला हामगौ बेफोरबायदि फिल दं आरो गोसोआवहाय
हागोन ना हाया समासो खोन्थासिगोन। नेक्स्ट कुइसन दायो गोबां मानसिफ्रा जोंनि दानि देरफुनाय मानसिफ्रा देरफुनाय माने दानि फैबाय थानाय समाव गोबां मानसिफ्रा माने इउटुब सलायनो गोसो जायो आरोखि ना हो बे इउटुब सलायनो गोसो जानायाव नोंहा बिसिनि सायाव माबाफोर बुंनो गोसो दं नामा? बिसिनि सायावहाय आं गोदान इउटुबारफोरनि सायावहाय जेबो बुंनो गोसो जाया। फैनांगौ बयबो फैनांगौ आं ओरैबायदिसो लुबैयो माने बयबो फैनानैहाय माने गासैबो जाय जेरैहाय नों मा राव रोङो जोंनि बर' रावजोंल' नङा आरो नों मा राव रोङो बे औ रावजोंहाय माने गावनि रोंगौथिखौ बाहायनांगौ आरोखि औ माने फैबाय थानाय इउटुबार गोदान गोदानफ्रा सोरबा सोरबा बिदिनो हिन्दी इंलिस फाक्का जायो सोरबा आसामिस फाक्का जायो बैफोरबायदि मानसिया माने नों मा लेंगुवेज रोङो बे लेंगुवेज नों भिडिअ बानायनानैहाय गावनि कालसारफोरखौहाय फोस्रावनांगौ गोजान जायगाफ्राव मिथिहोनांगौ बुजिहोनांगौ उमुक जायगायावबो बेफोरबायदि दङ नै होननानै माने गोजान जायगानि मानसिफ्रा मिथिनांगौ आरोखि जों बर'ल' बानायनायजों जोंथ' मिथिहोनो हायाना माखासेया बुजिया बेबायदि हायोब्ला बे गोदान गोदान फैबाय थानायफ्राबो मोजांसो माने दा गोदान आइडिया मोनथ'वाखै बानायनो भिडिअफोरखौहाय कुवालिटि बानायनो रोङाखै आइडिया मोनथ'वाखै ओमफ्राय मोजां केमेरा गैया सोरबाया एडिटिं मोजां रोङा आंलाय ओरैनो ओमफ्राय नरमालसो बानायखायो आं भिडिअखौ औ आङो आरोबाव मोनसे कुइसन सोंबावनि जेब्ला इउटुबाव फैनानै एसेबाबो साक्सेस जाबाय मनिटाइजेसनबो अन जाबाय आर्निंबो मोनहांबाय ओमफ्राय नोङो पेमेन्टबो मोनहांबाय हो बे समाव नों माबायदि फिल खालामदों जेब्ला नों फार्स्ट पेमेन्ट मोनदोंमोन? जेब्ला फार्स्ट पेमेन्ट मोनदोंमोन आङो ओरैबायदि खुसि जादों माने आंनि पेमेन्टआ ओरैबायदि आन्दा गुन्दासो हाबफैखादों आंनि पेमेन्टआ फैगोन आं सन्देह गैयामोन आरोखि फैगोन ना फैया दाउट दंमोन बेंकआथ' माबा एद खालामना दोनखादों माबा टाइममोन नै थांनायावहाय मा फुजामोनलाय बे दुर्गा फुजा समावहाय थिग दुइथा ना एकथा जाबायमोन आरो आंनि पेमेन्ट फैनाय समावहाय डाइरेक्ट SMS फैबाय आंनावहाय इउटुबनि पेमेन्टनिफ्राय मेलबो फैबाय इउटुबनि पेमेन्ट नोंनि रिलिज जाबाय होननानै मेल फैबाय मेलखौ नायबाय आङो गोसोखौ ओरैबायदि खुसि मोनबाय ओरैबायदि खुसि मोनबाय खुसिजोंनो लोगोफोरनो बायदिसिना जाहोग्लुंलाबायदों माबायाव बे समावहाय दावदै खेला जादोंमोन लोखि फुजा दावदै खेलाबो जादोंमोन उन्दै उन्दै गथ'फोर दङ गामिनि हिनजावसा सिख्लासा गथ'फोर दङ इउटुबनि पेमेन्ट मोनदों नोंनि आदा लाबजानो हर बेनो लाङो दावदै गेलेहैयो गोलैग्रा 400 500 बायदि थांखादों बेयावनो ओरैबायदि खुसिजोंनो आंबो लाखिखायाखै फार्स्ट मोननाय फैसा बयनोबो गोसो खुसि जाहोगोन आं होननानै जाहोबाय ओमफ्राय माखासे बासिबावनायखौ ओमफ्राय माखासे जोंनि चिरांनि इउटुबारफोर दङ बिसोरखौ लिंलांनानै नाखाथि हाजोआव ओरैनो पार्टि फिसा खालामहैया बिदिनो आरो ओमफ्राय आंनि आखाइयाव गरसेबो थाखासै न'आव एसे होबाय आइमोननो 1500सो होनाय जायादां माखासे आं बाहायबाय नेक्स्ट सेकेन्ड कुइसन पेमेन्टआ माला मोनो मिथिया गोबां मानसिफ्रा इउटुबार जायोब्ला बिराद थाखा मोनो होननानै बुङो बेयावहाय नोंहा मा बुंनो सानो बे खोथायाव? गोबां मानसिफ्रालाय बुङो बुंनाया इउटुबार जायोब्ला थाखा मालदार सानो नाथाय इसेबां साननाय बायदि फैया आरो बै हिन्दी सिन्दिफोरनि बायदि जाया दा जोंनि बर'आवहाय खोबावनो खामायग्रा होननानै बुंला इउटुबावहाय सानैसोल' दं आंनि नोजोरावहाय सानैसो इउटुबारफोरल' दङ आरो सानै साथामसो दङ माने इसिबां फैसा फैया इउटुबाव नोंनि नायग्राया गोबांब्ला जुदि नोंनि भिउवार्सफ्रा खनसेयावनो सानसेयावनो बिदिनो 20-30 हाजार फैग्रा दङब्ला नों मान्थलि पेमेन्टखौ मोननो हागोन आरो आंनि आन्दासाव आरोखि आं मोनदांनायावहाय राइट 1000 2000ल' भिउस जानायजोंहाय मान्थलि मोननाय नङा पेमेन्टखौ आं आन्दास नाजावनो हाया खालामनायाव आरो मान्थलि नाजावनो हाया जेब्ला नोङो 2-3 लाखनि खाथियाव दङब्ला नों मान्थलि मोननो हागौ बिदिनो 20-22 हाजारसो मान्थलि मोननो हागौ आरो 2 लाख माबानि खाथियाव दङब्ला मान्थलि हायो आरो नाजावनो
भिउसा एनि टाइम बिसिनिबो 10,000 15,000 फैनांगोन आरो 2 लाख साबस्क्राइबार थालाबो मान्थलि थिखांनो हागोन। दे जोबोद गोजोनबाय माखासे कुइसन सोंनायखौ नोंनिफ्राय रिप्लाइ मोननायनि थाखाय थेंक इउ स' माच। दा आं जा फिल खालामबाय थायो गोसोआवहाय माबायदि भिडिअ खालामब्ला माबायदि भिउस लाबोनो हागोन, माबायदि साबस्क्राइबार बारायनो हागोन, बेफोरखौ गोसोआव बिराद थुलुंगा माबाखाय थायो आङो गोसोआवहाय। माने मालाबा इन्टारेस्टिं खालामनो गोसो जायो, मालाबा भिडिअखौनो खालामनो गोसो जाया, बिदिबो जायो। भिउसफोरखौ साबस्क्राइबारफोरखौ बोरै बारायहोगोन बेफोर आइडियाफोरखौहाय माने सोलोंनो नाजाबाय थायो आरो आं। आंनि दायो रोंनायखौ दायो जोंनो मा नांगौ, दायो जोंनो मेनलि नांगौ, जोंनो गोबां नांगौ होनोबा साबस्क्राइबार्स। जोंनो दायो बेसेबां हायो जोंनो साबस्क्राइबार्स नांगौ। जों दा हमनानै ला आंनाबो बै समावहाय बिदिनो 10K 20K समाव आं बिराद दुखु जायोमोन आरो मानसिफोरना 100K 50K जायो माला जागोन होननानै आंबो सानबाय थायोमोन दै। खिन्थु आंबो अट'मेटिकलि आंबो आन्दाज मोनासै आरो ना, माने बयनिबो सापर्ट मोननानै गोबां जोंनि बर'फोरनि सापर्ट मोननानै आं बिदिनो 20K 30K 40K 50K गोबां खस्थ' भिडिअ अबावबा गोजानाव थांबाय, अबावबा बिदिनो मालाबा फानि भिडिअ होबाय, बेजों लोगोसे आं माने एसे खस्थ' मोनदों आरो ना। ओमफ्राय दायो 90K साबस्क्राइबार्स 94 जाबाय, बिराद गोजोननाय मोनदों आरो ना। होमब्लाबो माने हमनानै ला जोंनो गोबां साबस्क्राइबार्स नांबावगौ, बेबो थोआ आरोखि ना। ओमफ्राय दायो हमनानै ला गोबां मानसिफ्रा जोंखौहाय बुङो आरो ना, डाइरेक्ट आं लाइभआवसो बुंदों दै दायो, आं सोरखौबा रायलायखुमादों सोरखौबा माबादों नङा। गोबां मानसिफ्रानो बुङो जेब्ला मानसिया इउटुब जाबाय, इउटुबाव ओंखारबाय, हमनानै ला साबस्क्राइबार्स मोनबाय 10K 20K, अब्ला बयबो सानगोन जि हमनानै ला आंखौनो दा नै आंहा 94K साबस्क्राइबार्स दङ ना, दा गोबां मानसिफ्रा सानगोन मेहेरा बिराद फैसा मोनबाय माबाय, खिन्थु मानसिफ्राथ' बुजियाखै दि आङो माबादि खस्थ' मोनदों। ओमफ्राय ओरै फारसेथिं नायोबा भिउस जाया जोंना, जोंनि भिडिअआ भिउस जाया। मानि थाखाय जाया होनोब्ला भिडिअआबो इन्टारेस्टिं जानांगोन, ओमफ्राय नायग्राफ्राबो इन्टारेस्टिं मोननांगोन। थ' बेबायदि समावसो भिडिअसआ भिउस जायो। दा आं मानि थाखाय दा भिडिअ मोजां आगारनो हायाखै होनोब्ला आं दा बेरायनो मोनाखै, आं न'आवनो दङ। ओमफ्राय फारसेथिं नायबाय जोंनाव बेरायनो थाखाय जोंनाव फैसा नांगौ, नंगौना नङा? दा जोंनि बर'नि गेजेरावहाय मट' ब्लगार बुहुद खम। मानो खम होनोब्ला जोंनि बर'फोरनावहाय एसेबां थाखा फैसा गैया मट' ब्लगार जानो थाखाय। ओमफ्राय गोबां मट' ब्लगार जानो थाखाय थाखा फैसाफोर दङ, नाथाय बिसिना साबस्क्राइबार्स गैया। नै बेफोरबायदि जायो आरोना। ओमफ्राय हमनानै ला दायो जोंनावहाय जोंखौ बुहुत बुङो आरोना, आंखौ रायखुमानाय नङा, डाइरेक्ट सोरबा बुङो, इनडाइरेक्टलि बुङो आरोखि, आंखौ जावगुबैयो आरोखि ना। होद नों इउटुबार जाबायलै, नों बिराद आंखौहाय बुङो आरो नोङो बिराद फैसा खामायबायलै इउटुबनिफ्राय। खिन्थु आं डाइरेक्ट बुङो आरो ना, खुगाजों आं डाइरेक्ट बेनो रिप्लाय होफिनो आरो, खनसे इउटुबाव ओंखारनानै नाय, ओमफ्राय नोङो 50K साबस्क्राइबार्स लानानै नोङो भिडिअ आगारबाय था, ओमफ्राय नोङो फैसा खामायनो हायो ना हाया नों बेखौ ट्राइ खालाम होननानै बुंदों आरो आं डाइरेक्टनो, आंनि खुगानिफ्राय डाइरेक्ट बुंदों आं दुखु मोनदों। आरो इउटुबार जाबानोदि लाख लाख थाखा मोनो, बे फैसा मोनो बे खोथा नङाना। भिउसबो मोननांगोन मोजां साबस्क्राइबार्स थानानै, अब्लासोलाय नों थाखाबो खामायनो हागोन। खिन्थु गोबां मानसिफ्रा थाखानि थाखाय खिबाव खारो, थाखा मोननो थाखायसो इउटुबाव फैयो दै सोरबा। ओमफ्राय गोबां आंनि लोगोफ्रानो गोबां माने बुङो आरो इउटुबार जाबायलै मालाय बिराद लाख लाख थाखा मोनो। आरे खनसे इउटुबाव ओंखारनानै नायना अब्लानो बुजिगोन होननानै आं दाख्लैबो बुंदों। मानसिफ्रा बुजिया बेफोरबायदि खोथाखौहाय। सोरबा बुजिया दै, बुहुत मानसिफ्रा मिथियो, खिन्थु बुहुत मानसिफ्रा मिथिया। 100आव 50%आ मिथियो, 50%आ मिथिया, बेफोरबायदि आरोना। साबस्क्राइबार्स बुरजाबानो कि बे फैसा लाख लाख थाखा मोनो बे खोथा नङा आरोना। गोबां मानसिफ्रा बुजिया आरोना, खिन्थु माथो होनबावनो, बुजियैखौ नों दा एक्सप्लेन खालामबाबो बिसोर बुजिखाया। मानो होननानै मिथिबा बिसोरो माने बिसोरनि साननायफ्रानो उल्थाखा, नेगेटिभखा, पजिटिभ साननो रोङा, बेफोरबायदि जायो आरो। दा नै साननानै जोंनि फुराना इउटुबार आदा आलफ्रेदमोन दङ, औ बिसोरबो माथो मोनो फुराना 15-16नि बारा मोना खोमा। बिसोरबो बिदिल'सो मोनखायो। दा हमनानै ला नै
प्रकाशाबो दं प्रकाशाबो मोननै चेनेलनि मोनो बेनाबो 20-22नि थाङा खोमा दा ओरैबायदि होनो दाख्लैबो आंखौहाय माने माथो बुंबावनो लोगोफोरखौथ' एसेबांबो बुंनो हाया नालाय नोंहाथ' मालाय मासावनो 1 लाख 2 लाख मोनोलै ने होननानै बुंदों आरे आंसो मोनथिगौ हो आंसो मोनथिगौ आं दि मा अबस्थायाव दं फारसेथिं सानोब्ला जोंहा बेखौ बुंनानै लाब गैया आरे भिडिअ'सा भिउस जानानै एड्स ओंखारदेरनांगोन बे एड्सआसो जोंनि फैसा बेखौ माबा ओंखाराब्ला नों नायनायनि लाबानो गैखाया बेफोरबायदिसो ओमफ्राय आं डाइरेक्टलि बुंनो आरोना आरे भाई खनसे इउटुब चेनेल खुलिनानै नाय लाख थाखा मोनना मोना नोंसोर बायदि मास्टार साख्रि गोनां मोनब्ला आं बेफोरबायदि बुङामोनलै रावखौबो होनना बुंदों आङो लाजिदों मानसिया मिथिबाय बेना मालाय सरकारि साख्रि दं बिसिना मालाय मास बायबानो थाखा फैसा मोनो 24,000 28,000 30,000बो मोननो हागौ मालाय बिसिना सरकारि साख्रि दं जोंनाथ' सरकारि नङाना बियो पारमानेन्टलि जब नङाना बियो मानसिफ्रा बेखौ बुजिया आरोखि होमब्लाबो जेबो नङा बुजियैया बुजिखाया बुजिग्राया बुजियो बेफोरबायदि आरो ओंखायनो बिसोरजों नांलायनानैबो लाब गैया ओंखायनो आं डाइरेक्ट बुङो मोनसेल' खोथा बुङो आं इउटुब चेनेल खुलिनानै नाय अब्लानो मोनगोन आरो फैसानि थाखाय इउटुबाव फैदोंबा दाफै होननानै बुंखायो आङो सिद्दा खोथा फैसाखौ लब जानानै इउटुबाव फैदोंबाथाय बे जिन्दागि हाया बियो ग्रथ जानो हाया नोंनि गावनि टेलेन्टखौ गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय फैयो सोर आरो हायोबा गावनि हारिखौ डेभेलप खालामनो थाखाय फैयोब्ला फै मस्ट वेलकाम बयखौबो आं रावखौ बादा होआ खिन्थु फैसानि थाखाय फैदोंबा खुलुमखायो आं फैसानि थाखाय फैनाङा फैसाया खामायनो होननानै फैयोब्ला खिन्थु हाखानाय साक्सेस जानाय नङा औ साक्सेस जाया आरो मालाबाबो माने बे फैसा खामायगोन होनना फैग्रा मानसिया एकदम खामानिखौ गरम गरम मावो थान्दा लेभेलजों मावो आरो औ माने थान्दा लेभेलजों बेबायदि मावोब्ला मोजाङै सहैगोन आरो मोजाङै गाखोलांनो हागोन गरम गरम मावलालाय दिनै मावबाय गाबोन मावा है माथो जायारा है गारनायसैलां फैसा बेनो खामायबाय फार्स्टआवल' गरम गरम मावबाय ओमफ्राय ओरैबायदि जायो आं नोंनाव मोनसे कुइसन सोंबावनि हो मोनसे कुइसन सोंबावनि आं गोबां मानसिफ्रा प्रमसननि थाखायहाय नोंनाव मेसेज खालामो ना खालामा खालामो कमेन्टआवबो फैयो खालामो अके खालामो हो गोबां मानसिफ्रा प्रमसननि थाखाय खालामो बे प्रमसन खालामबा मा जायो बेखौ नों मिथियोना मिथिया बेखौ फोरमायलाय बे प्रमसन खालामबा मा जायो आं बेखौथ' मिथिया प्रब्लेम फैयोबा होननाय आं मिथियो ओमफ्राय आं दाबो बिनि क्लियार मिथियाखै अके आं नोंनो खिन्थानि प्रमसन होबा जेबो नङा जोंनावबो प्रब्लेमालाय एसे रिकमेन्डेडआ डाउन जायो हो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय हमनानै ला आङो नोंनि बेंलाय चेनेलखौ आङो प्रमसन खालामगोन दायो जुदि खालामोब्ला आं नोंखौ खालामबाय दे नोंनाव खालामनाय लोगो लोगो खनसेल' नोंनावहाय फार्स्ट भिउ फैगोन बिराद मोजां भिउस फैगोन आरो 10,000 20,000 हमनानै ला नङाबा 1,000 2,000 नोंनाव साबसक्राइबार थांनो हागौ खिन्थु नोङो उनावहाय जुदि मोजां कन्टेन्ट आगाराबा मोजां भिडिअ आगाराबाथ' नायग्राफ्रा बरिं मोनखागोन नै बिदि आरो ओंखायनो प्रमसन खालामोबा चेनेलखौ नायनानै खालामनांगौ माने बबे चेनेला मोजां जौगालांनो हागोन बेफोरखौबो नायनांगौ आरो ना बे नंनायनो नङैनो सोरबा हासुनाय सोरबा खिनाय सोरबा ओंखाम संनाय मानाय बेफोरखौ होनायनो प्रमसन खालामनानै लाब गैया जायनाव टेलेन्ट दङ बेखौ आं जेबो दा लाइभआवबो मानसिफ्रा गोबां नायगासिनोखा आंना सिदा आरोखि बयनिबो माने सिगाङाव बुंनांगौ फोरमायनांगौ गासिखौबो खोथाखौ नामा राइट ब्र' औ ब्र' राहुल नंगौना नङा सैथोना आं बुंनाया आंना डाइरेक्ट एमटि नार्जारि लागावादामोन बोरदोन आरो आं सानजारि नङालै आं सानजारि नङा सानजारिया नङा रे होनग्रासो फैना होदोंलै माहा थांनायलै बिदिसो होनो सानजारिया फन माबायासो फैना होदों आदा बेंलायासो बोरदोन औ कल फैदों आदाना औ अरन नार्जारि कल फैदों माबाना आदा बेंलायना आदा बेंलायाबो बैसो जाबायलै ने आदा जाबायलै थ्रिससो थांबाय नामाब्रा बारबायलै बारबावबायसो हाबाब आंनि आदामोनजों समान जागोन नामाब्रा नोंलाय 33 जाबाय
जोंनि आदामोनजों समान जागोन आंनि आदा देरसिनजोंहाय नैबे डिसेम्बर 26 मोनदा औ 33 कमप्लिट जानोसै हाबाब होमबालाय एडभान्स हेपि बार्थडे टु इउ आदा माने बार्थडेया बेयाव नङा आंनिया जुनावसो औ जायो होमबा डाबल बार्थडे जुनाव दं नोंनाबो आंनि बायदि माने जुननि 26 आव आंनि जोनोममोन नालाय औ ओमफ्राय दा माबाला बे डिसेम्बरनि 26 मोनब्लासो बे बोसोरा फुरायहैगोन नालाय आंनिया औ होमब्लासो 33 कमप्लिट जाबाय आरो दे बरिया ओरैनो बोरायना मानसिफ्रा आंखौबो जाय हिन्द आदा मेहेर खबरा मारै मोजां ना औ बरिया सन्जिब बसुमतारी जाय है हिन्द फोथायालां 33खौ हाब बोरायबायब्रा बियो आदा बेंलाया एसे बैसो जाबाय जायाखै नङा जाबायथ' जोंसो एसे गोरलै बैसो जोंबो बारा जायाखै 30 जाथ'वाखै आरोना सेन्सुरि माबा सिलभार जुबलि जाबाय जोंबो सानसुमा बसुमतारी 24 to 25 एजनि इउटुब खुलिग्राफोरनासो साबसक्राइबा बारायो 100% राइट 24-25 इयार्सनि मानसिफोरनि इउटुब चेनेला बिराद जौगामारो राइट 100% राइट बेंलाया बबेनि रा आदा मेहेर बेंलाया चिरांनि गाइस माबा आलिन्द्रा बसुमतारी ब्र बेंलाया चिरांनि दैथुन दैमारि आदा बेंलाया अबेनि रा बियो माबानि चिरां डिस्ट्रिक्टनि आंबो थांफेराखै खिन्थु आं जायगाखौल' एसे मिथिहाङो खैला मैलायाव नामा नोंना खैला मैलानि सानजा सोनाब थांनांगौ सोनाब थांनांगौ हाग्रामा ब्रिजनि साहा दावखोनांगौ हाग्रामा दाख्लै ब्रिजनि साहा दावखोनांगौ दाख्लै बेखौनो लेंहरखादोंमोन आं फैला आं हास्लाबासै दाख्लै र' लोगो मोनलायगोन आं बेनिफ्राय थांला गिदिंजोबगोन आसामखौनो औ मिथिंगा माबायाव बसुमतारी आदा मेहेर माब्ला बाक्सायाव जामारगोन नोंहालाय खबरा बाक्सायाव होनांगोन दै खुरमाफोर दङ थांगोन आं र' नोंखौ बोराय नुबायलै मेहेर ब्र बाजै लादो हिनजाव लानाय होनबाथाय आं खुलुमखायो बिमाबो नाङा आंनो जेब्लासिम आंनि आथिङाव आं गसंनानै आरजिनानै लानो हागोन अब्लासो आं हिनजाव लागोन नङाबा आं हिनजाव लाथ'वा बिदिनो मालाबा समनि फाखनाव मा जायो आदा बेंलाय जों रावबो मोनथिया ना फसायनाय आं फसायनाय हिनजावा खारसन फैयोब्लाथ' लाखानांगोन नंगौना नङा हिनजाव लानायावहाय गोदोनासे खखाबसे आं मोनजोबखाबाय औ नोंथ' मिथिखासिगौ आंनि स्ट'रिखौ माने हाबा जानोसै होनबायथाय हौवाबो हिनजावबो मोजां बुजिनो हानांगोन आरोखि आंनि फिल्डआवहाय आंनि मोनदांथियावहाय माने समावथ' ओरैनो हौवा हिनजावलाबोथ' समाव ओरैनो रागा जोंलायनानै नांलायनाया जाखायो बानलु संख्रिनि बेफोरखौ हौवा हिनजाव सानैजोंहाय मेनटेन खालामनो हालायनाय कन्ट्रल खालामनो हालायनाय थानांगोन आरो थानांगोन सासेया नङाबा सासेया जेननानै लानानै बेफोरबायदि जानानै आनो थानांगोन संसार जानायाव येस संसार होनबा हाबा होनब्ला हाखौ बानांगौ होननानै माखौ बुङो बुजायग्राफोरलाय हाबायावलाय हा आरो हाखौ बानांगौनो संसारखौनो बानानै लानांगौ आरोखि हाखौ बानानै लानायनि मिनिंआनो संसारनि गासै दुखु जालाफोरखौ खर'आव रुजुनानै लानो हानाय नोङो जानांगोन आरोखि होमब्लासो न'खर मोजां खुंनो हागोन राइट सैथो आदा बेंलाय नों सैथो खोथाखौ बुंदों बिनिखायनो आंबो दा लाया मानो होनबा जोंहा बैसोआबो जाखायाखै नालाय जोंहा दासो 20 बोसोर नालाय ओंखायनो आंनिबाथ' 25 बोसोर गाहाम जानानैसो लानांगौ जानांगौ हाबाखौहाय आङो सलमन खानसो जानो सानदोंमोनलाय बर'नि मा जायो नायनोसै नोंमारगौ सयथिबो आंखौ आंथ' गोबां लाखायाखै मानसिफ्रा आंखौ गोबां मानसिफ्रा बुङोथ' मा होनो आंखौ गोबां मानसिफ्रा बुङो होद नों हिनजाव लादोलै हिनजाव लाबाय नामाब्रा बोरायबायलै हिनजाव लादोलै हाबा जादोलै आं बिराद रागा जोङो बिदि होनबा मानो रागा जोङो
हिनजाव माखासेयाव लानो जोंहा हिनजाव लानो थाखाय आंहा बैसोआनो जायाखै आं दासो 18 बोसोर जादों हो आं मा संसार जाहोगोनलै हिनजाव लानाय माने पापनो हिनजाव लानाय माने पाप मानो थाखाय पाप जायो होनोब्ला जुदि नों हिनजावखौ लानानै फैबाय अके दे हाबायाबो जाबावबाय दे हाबा जाखांनायनि उनावहाय जेब्ला नोंनाव दाथ' जों गैयि मानसि जोंथ' गोनां माहाजोन थाखा लाख लाख थाखानि जोंनाव बिदि माहाजोन नङाना जोङो जेब्ला नोंनि हिनजावा बुंगोन आंनो 50,000नि दख'ना नांगौ होननानै बुंगोन नोंथ' होनो हाला मानो होनबा जों गैयि न'खरखा जों दुखिया न'खर अब्ला जुदि नोङो होनो हायाबा 50,000नि दख'नाखौ अब्ला हिनजावा हनै गाबोननो ब्लड गारनानै खारबाय नै दानि बेफोरबायदि आजिखालि जायो औ दानि हिनजावफ्राथ' देन्जार जाखाबाय ओंखायनो आङो हिनजाव होनबाथाय टेनसन मोनामला जोबखायो मिथिबाय दानि बे खायसे खायसे हिनजावफ्रा फिसायनि गोनां गैयैखौ बुजियालै खालि मोननांगौल' औ बिसोरनो देलायनांगौ बेफोरबायदि नंगौ हिनजावफोरबो दं गोबाङानो नङा आरोखि ना उम सोरबा बिदि हिनजावखौ मोनफ्लांनो नाङा आरोखि जोनोमाव ओंखायनो आंबो माने माबा मोनसे खोथा दंबावो औ हिनजावफ्रानो न'खरखौ फोजौनोबो हायोनो फोजोबस्रांनोबो हायो जाहैदों राइट हिनजावानो न'खरखौ फेदेरनोबो हायो न'खरनि खुन्थियानो येस सैथो बुंबाय नोङो संहारबो खालामनो हायो फोजौनोबो हायो मानो औ आयौ आंनावहाय दाख्लैहाय इन्सटाग्रामावहाय र' नै माबा प्रबल बसुमतारी आब'आ मा होनदों बिदि हिनजाव बिदि बिनायाव होनो हायाबा खारबायना भाइ हा बिदि बिनायाव होनो हायाबा खारबायना भाइ दा लाखा फंबाय आयौ ओंखायनो हिनजाव लाखायालै आं आब' हिनजाव लानाय माने पाप जानाय आरो माथो होनबावनो दुखु सुखु माबा माबि संख्रि फानलुनि नांलायनाय मेहेर फंबाय माबोरै खबरफोरा कचार मोजाङैनो दंथ'यो आदा आं इसोरनि अननायाव आं बिदि गोसोथोलायनाय हाबा जालायनायावहाय सेंग्रा सिख्लाखौ ओरैबायदि आइडियासो होनो लुबैयो औ दाथ' सेंग्रा सिख्लाफ्राथ' गोसोथोलायनाया थोलायखायो 100% 100% नाथाय माने बिसोर लालायनायसिम गोसो थोलायोब्ला माने सेंग्राब्लाबो सिख्लाब्लाबो बिनि बेकग्राउन्डखौ नायग्रोजोब आरोखि बियो माबायदि येस मानसि मा येस मावो बियो माबायदि आखलनि मानसि आं हौवाखौबो हिनजावखौबो बुंदों दे औ हिनजावफोरखौल' बुङाखै माने सेंग्राब्लाबो सिख्लाब्लाबो बे लालायनायसिम थांलायबायब्ला बिनि बेकग्राउन्डखौ नायग्रोजोब बियो मा मावो बियो माबायदि आखुनि मानसि बियो सिगाङाव थांनानै माबायदि जाहैगोन येस बेफोरखौ नायग्रोजोबनाया मोजां आरोखि आंनिबा राइट नंगौब्रा ओमफ्रायसो सैथो खोथा जुलिनि खोथाखौ नों डिसाइद खालामदो आं नोंनो मोनसे रियेल खोथा खिन्थानि दिनै लाइभनि गेजेरजों बयबो खोनाथों माने सासे सिख्ला हरबाय आरोखि आदा नोंनि नाम्बारखौ हरलाय होननानै सोंबाय आरोखि हरबाय आरो सेंग्रायाबो ओमफ्राय दाना सेंग्राया गोसोथोनाय गैया नालाय हरबाय आरो नाम्बारखौ ओमफ्राय सिख्लाया बे सेंग्राखौ बिराद गोसोथोयो मिथिबायना ओमफ्राय दाना मा जाखो सेंग्रायाथ' मालाय फ्रि टाइम जाबासो रायलायनो हाखायो नालाय दाना बिदिनो रायलायबाय थाबाय बिदिनो साननै रायलायजेनबाय आरोखि ना फार्स्ट खालि फन रायलायबाय बिनि उनावहाय सिख्लाया आरोबाव अखानायै दाना भिडिअ कल खालामबाय दाना साननै रायलायजेनबाय दाना साननै रायलायनायावनो सिख्लाया सेंग्राखौ बिराद गोसोथोबाय आरोखि एकदम फाग्लि जाबाय एकदमबारे फाग्लि
बिराद मोजां रायलायो सेंग्रायाबो एकदम बिराद मोजां आरो नरम नर्मेल ओंखायनो दाना सिख्लाया बे सेंग्राखौ बिराद गोसथोबाय नाम्बार हरनानै लाबाय नालाय ओमफ्राय दाना मा जाखो बे सिख्लाया बे सेंग्राखौ फासायनोसै मिथिबाय ओरैबायदिबो मानसि दङ दाना बे सिख्लाया बे सेंग्राखौ फासायनोसै दाना मा जाखो सिख्लाया मा रायलायदों मा रायलायाखै बेफोरखौ गासिबो स्क्रिनशट खालामनानै लाजोब्बाय खिन्थु सेंग्रायाबो ओरैबायदि सालु मानसिखा सेंग्रायाबो जेबो गाज्रि बाथ्रा रायलायफेराखैनो ओमफ्राय बेनि उनावहाय जेबो माने सिख्लाखौ गोसथोनायनि खोथाबो बुङाखै आरो आइ लाभ इउबो बुङाखै आरोखि ना बेफोरबायदि जाबाय आरोखि घटनाया ओमफ्राय दाना मा जाखो सिख्लाजों भिडिअ कल खालामनायखौ बियो स्क्रिनशट खालामबाय आरो जायबाफोर नोंनि लोगोफोर हरदों सोरबा सिख्ला हरदों बेयावथ' रायलायखागोन बयबो सेंग्राफ्रा औ आरो सिख्लाफ्राबो रायलायखागोन सेंग्रायानो जा सिख्लायानो जा सोरबाफोर रायलायनो गोसो जायोबाथ' रायलायखागोन बयबो ना दाना मा जाखो सिख्लाया वाट्सएपआवहाय जानला मेनला आंनि गोसथोनाय नै आं मोजां मोननाय होनानै स्टेटास हगारला जोब्बाय स्क्रिनशटखौहाय दाना सेंग्रायाथ' गोसथोआ बेखौ गोसथोथारानो मानो होनबा जुदि नोंजों आंजोंहाय नोंनि बेकग्राउन्डआव मा दं आं मा मावो आं सोर आंनि बेकग्राउन्डखौ मोनथिया आङो मा मावो बेखौबो मोनथिया आं मा मानसि बेखौबो मोनथिया बेखौ मोनथियालासिनो जुदि सिख्लाया बेखौ जबरदस्ति गोसथोब्ला मा जागोन खोथाया बेथ' बिराद डेन्जार जाबाय खोथाया ओमफ्राय सेंग्रायाबो मोनथिया बे सिख्लाया मा मावो बे मा खामानि मावदों मा मावाखै सोरनि फिसाजो अबे गामिनि बेफोरखौ मोनथियालासिनोथ' डाइरेक्ट गोसथोलायनो हाया नंगौना नङा सेंग्रा सिख्ला जाबाय नालाय वाट्सएपआव मेसेज खालामखागोन सिख्लायाबो खालामगोन सेंग्रायाबो खालामगोन दाना ओरैबायदि डेन्जार जाबाय मथथे दाने सिख्लाया बेखौ फासायथारनोसै ओरैबायदिखो जाबाय फासायनानै लानोसै आरोखि औ फासायनानै लानोसै दाना सेंग्रानियाव जेबो माने जेनेबा सिख्लाखौ आं नोंखौ गोसथोयो बिदि होननायबो गैया माने जेबो प्रुफ मोनाखै आरोखि माने फासायनो हायासै बिराद नाजादोंमोन मिथिबाय बेबायदि घटना जादों आरोखि रियेल घटना बे घटनाखौ आंनो खिन्थाहरजोब्बाय ओमफ्राय आंलाय माथो होनबावनो आंबो सिरि थाबाय जाखायो बिदिया उफाय गैया नों सिरि थाबानो जाबाय फंबाय बेसेबां माबा जानाङा नार्भास जानाङा बेखौहाय राजा फेनाय बायसा नुदों नोंना डाटा जोब्बाय नामा लिमिट जाबाय आयै अन्थाव बाथाव ओमफ्राय दा मा नायबावगोन नोंलाय टाइमाथ' गैला नै दासो 10ता जादों खोमा दासो 10:30 जादों औ दा बेफोरबायदि घटना जादोंमोन आरोखि औ ओमफ्राय लास्टाव मोनसे सेंग्रानिफ्राय मोनसे नुदों आरोखि ना वाट्सएपआवहाय जेनेबा सिख्लाया आइ लाभ इउ होननायाव गावबो आइ लाभ इउ टु होननांगौ आरो बयबो सेंग्रायाथ' होनखानांगोन ना हयथ' नों हमनानै ला आदा बेंलाय नोंनाव सोरबा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा नोंनाव सोरबा हरोब्ला आइ लाभ इउ आदा होनोब्ला नोंथ' होनखानांगोनलै आइ लाभ इउ टुखौ होनथारनांगोन मानो होनबा नों बेखौ नों खेंख्रा बुंनायजों लोगोसे बिनि गोसोआ बायगोन ना जेनेबा गाज्रि दा मोनथों होननानै नों आइ लाभ इउ टुखौ होनखानांगोन बेयावहाय नोङो बेखौ मोजां मोननानै होनाखै जेनेबा बेखौ बे रावजों गोजोननानै थाथों होननानै नों बे बाथ्राखौ होनखानांगोन माने बेफोरबायदि जादों आरोखि घटनाया ओमफ्राय लास्टाव वाट्सएपआव चेक खालामनायाव नैबे बुस्थुखौल' मोनदों आरो ना आइ लाभ इउ होननायाव लाभ इउ टु होननायखौ मोनदों आरोखि ओमफ्राय सिख्लाया बेयावनो बांसिन फाग्लि जाबाय बांसिन फाग्लि खिन्थु सेंग्रायाथ' बेखौ गोसथोआ मानो होनबा बिनि जेबो खोथा मोनथिया मा मावो मा फरायो बहा थायो मा ओंख्रि जाखो सोरनि फिसाजो मा गामिनि बेखौ मोनथिया आरोखि बिदि जाबाय घटनाया ओमफ्राय आंनो खिन्थाहरबाय आंखौसो टेनसन खालामहरबाय हरनि 11तायाव फन खालामनानै आदा बिदि जादों बिदि जारलासो जात केसेस फैलाबाय थायो ओमफ्राय आं डाइरेक्टलि होनबाय आरो ना फंबाय गाज्रि मोननानै लाब गैया आं बेफोरबायदि केसेसखौ आं माबा आखायाव लाया मानो होनना बुङोबा बेफोरबायदि केसा एसे डेन्जार जायो ओमफ्राय आं माने मानसिफोरखौ एक्सपज खालामनो गोसो जाया मानो होनबा बेनाबो मान सनमाननि खोथा दं ओमफ्राय नोंनाबो मान सनमाननि खोथा दं गावनि रेसपेक्टखौ नोंनो लाखि गावनो सल्भ खालामनानै लाखि माबा मोनसे जाद्रायाबाथ' होथारनांगोन होननानै बुंबाय आङो खिन्थु अब्लाबो आङो बे केसखौ आं आखायाव लाया होनना बुंबाय आरो
बे प्रब्लेमखौ नों नांगौबा बेलेग इउटुबार्सफोरजों रायलाय मानो होनबा आंना बिनि कन्टेन्टआव थाङा नालाय होननानै खिथाबाय आङो ओमफ्राय आङो सानैसो सोरखौबा खिन्थाहरदोंमोन आरो रायलायखोना रायलायदिया मोनथिला बिदि जाना होबायब्रा बिराद फाग्ला फाग्ला जायोलै मानसिफ्रा आजिखालि फेसबुकाव गोबां मानसिफ्रा फेसबुकजोंनो गोबां मानसिफ्रा बिदिनो नाम्बार लालायबाय कानेक्ट जालायबाय मिट खालामबाय लोगो हमलायबाय बावनो गोसथोबाय सोरबा गोसथोलायनानै बायदिसिना माबा माबि ओमफ्राय एकदम गारलायबाय ब्रेकआप बावनो माबा सुइसाइड मासाइड बिराद माने गोबां जादों आरोखि ओंखायनो आंबो दहाय नों बुंनाय बायदि मोनसे खोथाखौ बुंहरनो सानो आरोना दायो सोरबाफोर नायदोंब्ला सेंग्रायानो जा सिख्लायानो जा सेंग्रायानो जा बिनि बेकग्राउन्डआव जेबो मोनथियाब्ला नों बेखौ मोजां मोननानै लाब गैया बेबा सेंग्राया माबादि बेबा सिख्लाया माबादि बेखौ मोनथियालासिनो बिनि बेकग्राउन्डखौ जेबो नों मोनथियाबा अब्ला नोङो बेखौ गोसथोनानै लाब गैया एभ्रिथिं नोंसोरो मोनथिलायखानाय हयथ' नोङो बिनि बिमा बिफाखौबो सिनायखानाय जुदि बिदि अब्लासो माने फेसबुकाव मोजां मोनलायनाय बिदि आरो खिन्थु फेसबुकावथ' दा ओरैबायदि जारलागासिनो आयौ माइ गड फाग्लासो सोरखौबा हाय होनसिगोन मेसेन्जाराव हेलौ आइ लाभ इउ नाम्बार हरलाय बिदिसो दानि जुगाव ओंखायनो फेसबुक नायनो बायो आंबो फेसबुकाव ओरैबायदि एक्सटेन्ड जाखांबाय खनसे औ रेल एक्सटेन्ड आरो इयो दा सेंग्रा होन सिख्ला होन हाबा जानाय हाबा जायै गासिबो दा फेसबुक सलायो नङा होनब्ला औ फेसबुकखौ जों फट'फोरखौ मानो थाखाय फेसबुकावहाय मा शेयार खालामो औ लाइक मोननो थाखाय कमेन्ट मोननो थाखाय शेयार खालामो आं नामफोरखौ लाले आरो खाथिनिनो आंनि डिस्ट्रिक्टनिनोखा माने फेसबुक स्टेटास नायदों आङो ओइदिन औ सासे हिनजावनि हाबा जानाय जाहैदों औ स्टेटास नायै आंथ' लाइक हरग्रा सर' दङ नालाय आंनिबो स्टेटास नायबाथाय लाइक थुग्रा सर' दं बोरै लाइक थुहरनायाथ' डाइरेक्ट मेसेन्जाराव थाहैयो औ सासेनि लाइकआ फिसाया भिडिअ कलिं खालामनानै जा रायहरखोलै आंखौ आं मिनिनोबो ओंखारदों रागाबो जोंदों फेसबुकावहाय स्टेटासआव लाइकल' हरदों आरोखि बे लाइक हरनाया मेसेन्जाराव डाइरेक्ट थाहैयो नालाय मेसेन्जाराव कल खालामनानै हरबाय आंखौ रायहरनाया हिनजाव नागिरनायहाय लाइक थुबाय नामा नोंलाय हिनजावफोर बुथुमबाय नामा नोंलाय बिदि होननानैहाय जा रायहरबाय आंखौ बे मानसिया दासिमबो आंनि फेसबुकखौ नायो नुदों मोजां नामा आं नाम खारिदे आरो मानसियाबो बिराद बारा गोजान गिनांगौलै नङा ओंखायनो फेसबुकफ्राव बारा अनलाइन थाजायालै दा गिनांगौ मालाबा समाव बै दिननिफ्राय आं लाइक हरनाया खम जादों आं जायखौखिया माने इउटुबार मानसिनि आं सिनायै मानसिनि इउटुबाव ओंखारनि ससियेल मिडियायाव ओंखारनि बैफोर मानसिखौ दा जोंहा था लाइक होलाबायलै दा बे ससियेल मिडियायाव थानाय इउटुबाव ओंखारबाय थानाय बेफोरखौला लाइक हरनो ओमफ्राय दस्रा मानसिखौला होलाबायलै आङो बिदि सुथुर मोनना थाखाबाय आङो रायजानायनिफ्रायनो नोंखौहाय कचार आदाया माबा बुंहरदों नै ओइ मा होनदों मेहेर बेंलाय फंबाया माथो राव होथारा आंखौलाय माबोरै दं आंनावहाय खबरफोरा माब्रै दंनो खबरफोरा सोंहरदों कमेन्टआ थाबथाना थाबाय आंनावहाय नोंना नेटवर्कआ दहाय कल फैबायना खननै फैबायना बिदिनो जायो कल फैबा आंनाबो दाख्लै इउटुबाव बिदिनो जादों लास्ट जोबथारनोसैयावसो कल फैबाय थाबाय ओमफ्राय माबाया कमेन्टसानो दावखोलाबो नुलाबो नोंखौ जिखुनु आंना सोंहरदों नों माब्रै खबरानो दं थाबथाना नुयोमोन माने एभ्रिथिं फेसिलिटि नोंनाव गासिबो जाजोबखाबाय अब्ला हाबा जानाया मोजां खिन्थु नोंनाव थोजासे जेबो जाथ'वाखैब्ला होमब्ला हाबा लानानै लाब गैया खिन्थु गोबां मानसिफ्रा मजबुरियाव हाबा जानांगौ गोनां जायो उफाय गैयियाव खिन्थु बेफोरखौ आं बुंनो थाङा खिन्थु नोंनाव उफाय दंखायोब्ला जुदि नोंनाव हिनजावनि गोनांथि गैथ'वाब्ला अब्ला लानानै लाब गैया बेबायदि आरो जोंनि बर' मानसिफ्रा बांसिन हाबा जानायावल' गोसो होयोलै औ ओमफ्राय सोलोंथाइखौ गोसो होआ बे मोनसे नै ओरैबायदि जोंनि बर'फ्रा माने सब नंजोबा माखासे गथ'फ्रा
उन्दै बैसोआव हाबा जानानै हिनजावसाफ्रा उन्दै बैसोआव हाबा जानानै 2 बोसोरनि उनाव पस्थायफिनो 1 बोसोरनि उनाव पस्थायफिनो ओंखायनो माने आं सानो माने दानि उन्दै गथ'फ्रा देरफुनाय हिनजावसाफ्रा हागौ माने फरायनानै बैसो जानायजों लोगोसे हाबा जानाया मोजां आरोखि ना मानो होनबा गोबां जोंनि बर' हिनजावसाफ्रा दै आं खोनानो मोनो आरोखि ना ओमफ्राय नुबायबो मेगनजों नुबायबो गोबां मानसिफ्रा हाबा जानानै उन्दै बैसोआव हाबा जानानै पस्थायनानै थांफिनो बेलेग हौवा लाहैफिनो आरोखि पस्थायो माने गोदान गोदान नुबाय थायो नालाय सेंग्राफोरखौहाय बाप माथो बेलाय साइसथार माथो साइसथार बेफोरबायदि जानानै माने गोदान लाफिनो आरोखि ना गोबां मानसिफ्रा ओंखायनो आं बयखौबो सानो आरोना जोंनि बर'फोरखौ जेनेबा जेन बयबो मोजां फरायनानै मानानै एसे बैसो जानानै थांनाया मोजां आरोखि ना खिन्थु गोबां मानसिफ्रा गोबां हिनजावसाफ्रा बैसो जायियावनो गोसो थोलायनानै मोजां मोनलायनानै खारसनहैनानै 2 बोसोर नङाबा 3 बोसोर नङाबा 2.5 बोसोरनि गेजेरावनो पस्थायफिननानै न'आव खारनानै थाहैफिनो आरोखि बोसोरसेयावनो सोरबा खारो सोरबा बोसोरनैजों सोरबा बोसोर 2.5 बोसोरजों आरो सोरबाथ' 5 बोसोरबाबो थांफिनो बेफोरबायदि आरोना पस्थायो माने ओंखायनो पस्थायैनि थाखाय गावनि लाइफखौ इन्जय खालामग्रोनानै ना बिनि उनावहाय जेनेबा हाबा जानाया मोजां आरोखि पस्थायै बायदि गोबां मानसिफोरखौ नुबाय मेगनजोंबो नुबाय खोमाजोंबो खोनाबाय ओंखायनो माने आं सानो आरो बयखौबो माने बैसोजों लोगोसे हाबा जानाया मोजां जायो आरो जोंनि फैबाय थानाय गथ'फ्रा दा अनेक दङ बिदिनो दा औ मोनसे बे मबाइलजों गेलेनानै थानायखौ बायो आं फरायफुबाय थानाय गथ' उन्दैफ्रा बिमा बिफाथ' मबाइल गिदिर गिदिर बायना होबाय ओमफ्राय सानफा गाहाम फन रायलायनानै थायो मा मोननानै रायलायो साना बे फन रायलायनायखौहाय आङो सोरनिबा बिफा बिमाखौ आं जोबोद दुसिया हो मानो होनबा गावनि फिसाजोखौथ' बयबो अनखायो जोंनि बाबा अनो मोनाबो जोंखौ अनो आइ बाबा मोनाबो अनो मबाइल नांगौ होनदों अननायनि गेजेरजों बायनानै होदों फैसा थाखा गैयाब्लाबो बायनानै होदों खिन्थु मबाइलखौ बबे समाव इउज खालामनांगौ बेफोरखौ माने गोबां गथ'फ्रा मोनथिया दायो ओमफ्राय फरायनाय समाव फराया गेम गेलेयो स्कुल थांनांगौ समाव स्कुल थाङा थांब्लाबो हनै फेसबुक नायो वाट्सएप गेलेयो सोरजोंबा सोरजोंबा माने मोजां मबाइलखौ मबाइलनि थाखाय इउज खालामाखै गोबां बेखारफोरखौ इउज खालामदों दायो गोबां गथ'फोरा अनलाइन क्लास लायो मबाइलजों मा खालामो भिडिअ कल खालामबाय खोबथेनानै दोनबाय हनै मबाइलजों माबा गेलेगासिनो गेम्स गेलेगासिनो बेफोरबायदि गोबां नुनो मोनदों आरोखि ना ओंखायनो आं बयखौबो रिकुवेस्ट सोरबा उन्दै उन्दै गथ'फोर दङब्ला बयखौबो माने आं सानो आरोना जेनेबा मबाइलखौबो एसेबां माने मबाइलखौ मबाइलजों टाइम बारहोनाङा आरोखि फरायदोंब्ला फरायनायजों लोगोसे टाइमखौ बारहो माने मबाइलाव बाराद्राय गोसो होनाङा आं बेखौबो सानो आरोना खिन्थु माथो होननो दा जों हमनानै ला नोंबो आंबो बयबो बुजायनायखौथ' रावबो खोनासंखाया ओंखायनो आं दाना ओंखायनो आं रावखौबो सोरनिबा फिसाज्लाखौहानो जा सोरनिबा माबाखौनो जा सोरबा गथ'फोरखौ आं दाना बुजायला मानो होनबा बुजायबाबो नोंखौसो उल्था रायो नोंहालाय मा मोनदों आं मबाइल नायदों आं गेम गेलेदों आंनि मबाइल नोंहालाय मा खि मोनजादों बेफोरबायदि बुङो ओंखायनो आं सिरि थायो दे आदा नोंनानो जाथोंसै होननानै थायो आं गथ'फोरखौ ओमफ्राय दाख्लै बावैनि घटना आरोखि उन्दै बैसो उन्दै गथ'फोर बिदिनो स्कुल लाइफ 8, 9, 10 फोर फरायनाय आंनि खाथि हमनानै ला माने आंनि खाथियाव आंनि साइडआव बेलेगाव सोब सिगारेटखौ आंनि साइडआव सोब सिगारेटखौ खिन्थु आंनि मोखाङाव सिगारेट सोबनाङा आं डाइरेक्ट बुंदों आंनि खाथियाव सिगारेट दासोब साइडआव थांनानै सोबै होननानै बुंदों आरो आंखौथ' मिथिखायो नालाय ओमफ्राय आं बुंदों नोंनि नोमाबाबो नोमफाबाबो नोमफानि सिगाङाव बुगोन होननानै बुंदों ओमफ्राय बे समाव मा जाखो बिमा बिफानो खिन्थाहैगोन खिन्थाब्ला बिमा बिफाया जोंखौसो रायगोन नोंसोरबो बिदिनो खामाथो होननानै बुंगोन ओंखायनो नमस्कार होननानै आं रावखौबो जेबो बुङा सोब खिन्थु आंनि मोखाङावल' सोबनाङा आरो आंना बेल' नोंसोर सोबो जायो लोङो मायो इन्जय गोसोबायदि खालाम
खिन्थु आंनि सेराव दा खालाम होनना बुंखायो आङो आंना बेनो आरो खायसे आं बयखौबो मबाइलखौहाय बाहायनो रोङाखै जों गथ'फ्रा बांसिनानो एकदम लिमिट गैयै बाहायो सोरखौबाथ' एनि टाइम भिडिअ कलिं थानाय नुयो आं एनि टाइम खोमायाव सिथाबनानै थानाय नुयो आं माने बेफोरबायदि बांद्राय फन रायलायला मानसिया गाज्रि जालांनो हमो दे सोरबा बायदिया मोजांबो फन हरगोन गाज्रिबो फन हरगोन मोजांबो खोथा रायलायगोन गाज्रि खोथा रायलायगोन बिदिजोंनो मानसिनि गोसोआ गाज्रि जालांनो हमो आंनि बायदिला हायोला बेसेबांनाखि फन रायलायो बेफोरखौ खमसो खालामनांगौ आरो बिन्दास था फरायनायफ्राव गोसो हो फरायबाय था लेखाफोरखौ नाय माने फन रायलायनायफोरखौ खम खालामनांगौ आरो आंनि बायदिला जेबो नङा दा ओरैबायदि जायोलै आदा बेंलाय आं होनखादोंना नोंखौ नों बुंबायानो था बिसोर ओरै खोनासंगोन ओरै बारहोलांगोन बेथ' गोदो नंखागौखा गोदो जोंबो बिदिनोमोन खिन्थु गोदो जोंबो बिदिनोमोन बिदि समाव एजआव जाखायो बयबो ओंखायनो आं जेबो होनला मानो होनबा 8, 9, 10 जायो फरायनाय समाव बयबो बिदिनो जाखायो ओंखायनो आं होनबायना नोंखौ दानि आं दाना जेबो बुंला सिरि थायो आङो होनबाबो दाय माने खोनाबाबो दाय आंनि ओरैबायदि सानो दा जों गोदो बिदि जानानै जोङो गासैखौबो मोनदांबोखानायखाय माने आङो दानिफ्रायनो बे उन्दैफोरखौहाय मोजां जालांनांगौ साननानैहाय फोरोंनो सानो आरोखि बुंनो सानो नाथाय जेबो बुंनोनो हायाला माथो खालामनो माने जोंथ' जाबोबाय दे जों मोनदांजोबखाबाय माबायदि जों जाबोनायखायनो मोनदांबोनायखायनो माने गुबुनखौ फोसाबनो नाजायो आरोखि बिदि दाजा होननानै ओमफ्राय ओरैहाय बुजियाब्लालाय माथो खालामनो नों कचार औ आदा नोंसोर सावरायनायखौ आं जोबोद मोजां मोनदों फंबाय नाथाय मा खालामनो बिनिखायनो बेंलाय फंबाय आरो मेहेर फंबाय नोंसोर रायज्लायबाय थादो हरबो जाबाय आं उन्दुनोसै फंबायफोर गुड नाइटनो कचार अके आदा कचार थेंक इउ स' माच आंबो लाइभआव बारा गोबाव थाखाला दसेल' थानोसै हरबो दोननोसै जाखाबाय जानायालाय आंहाबो टाइम जाबाय ओमफ्राय जियानो जादोला सोरबाफोर दुखु मोनबायब्ला गोसोआव लानो नाङा औ बुंनाय रावखौ ओरै खोनासंदोंबा ओरै गारहरबानो जाबाय मोजां मोनदोंब्ला गोसो सिङाव लाबानो जाबाय ओमफ्राय गाज्रि मोनदोंब्ला गुजुनानै दा गारहरबानो जाबाय गाइस बेनोसै खोथाया आरो मोजां मोनदोंब्ला सोलोंनानै लाब्लानो जाबाय औ गावखौबो फोसाबनो हागोन गाव गावनि थाखायनो मोजां जागोन ना मा होनो ओमफ्राय जोंबो बिदि लालायनायसै औ बाप जेसा बेटा वैसानो लागाव राजा बसुमतारी गुड नाइट वान्स अगेन अके दे गुड नाइट आदा कचार थेंक इउ स' माच लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय गाहाम सावरायबाय बन्दु आजा दैमारि नोंना हनै नोंनि लोगो आंनि नोंनि फल'वार्स समाव दिनैहाय सावरायै खोथाखौबो दिनै गोबां सावरायबाय जों मेहेर फंबाय आजोंहाय दा माने जेनाखि आदा जोंनि बेंलाय दं औ मालाबा सब समायथ' एन्टारटेनमेन्ट खालामनो हाया नालाय बेनिखायनो समाव रायलायथावैखौबो रायलायनांगौ ओमफ्राय रायलायनाङिखौबो रायलायनांगौ औ मोनथियै खोथाखौबो मोनथिहोनांगौ मोनथियै खोथाखौ माने रायलायनांगौ आरो होमबाना मोजां मोनो गोसोखौ बुंनो हाबा गोसोखौ मोजां मोनो आरो ओमफ्राय जुदि नोङो बेफोर खोथाखौ रायलायनो हायाबा गोसोआव गुद गुद मोनबाय थायो ओंखायनो आंना औ बुंगारखायो आंना बिदि सोरखौबा गिनानै थानाय सोरखौबा लाजिनानै थानाय बिदि गैया गोसोआव जि फैदों जि सानदों आंना बेखौ डाइरेक्ट थाखा थिखा बुंखायो गाज्रिमोन दामोन बे आंबो सिदा बिसोरनि सिदा खोथा सिदा आरो गाज्रि मोनोबा बिखा सिङावल' लानाङा
दसेनि थाखाय खोन्दोंमोन बेखौ गाहरबानो जाबाय। बोराबनायखौ सानहाबनायसिम दादोंने? औ जिखुनु गाबोन फुंनिसिम बावगारबानो जाबाय आरो गाबोन फुङावनो बेफोरबायदि आरोना। दुखु मोनदोंबा मोनथाबनानै थानो नाङा गाइस, खान्थाल आथा बादि सिथाबनानै थानाङा। गाज्रि जायो। औ माने गाज्रि साननायफ्रा बारायो, दुखु मोननाया उम थाबाय उम उम थायोब्ला गाज्रि उम साननायफ्रा बारायो मानसिनाव। माने दा नोंजों आंजों नांलायदोंब्ला नै लोगो उम गावलायनानै दसेयावनो जोङो हय थाङारा होनलायफिननो हानांगौ आरो उम नै उम बैसो मोजां। सान हाबैनि उम सिगांनो रायज्लायफिननांगौ। औ बोराबनायखौ सानहाबैनि सिगांनो गारनांगौनो बिसारखौनो जायगा होनांगौ होननाय खोथा दंना। औ औ औ बेखौ गोबां मानसिफ्रानो मोनथिया बे उम बाथ्राखौ। जियानो जादोला नायग्राफ्राथ' बरिंसो मोनला जोब्बाय नामाथाय। मोनखागोन। माखासे मानसिफोर आंनाबो रायलायबा रायलायफ्लांबाय थायो नालाय बरिं मोनला जोब्बाय बियो। ओमफ्राय लाइभ कलिं जासै दा नोंनाबो? माया? फेसआ लाइभ कलिं जासै दा? पेजा लाइभ जाखायो गोदोनिफ्रायनो ओमफ्राय मनिटाइससो खालामनो रोङाखै आं। नोंना लाइभ कलिं जायोना जाया? औ जायो जायो जायो। माबायाव बे फेसखौ माबा खालामनो रोङाखै आरो नों? ओहो। माबायाव नो ब्राउजाराव थांनानै बे क्रोम ब्राउजाराव थांनानै औ क्रिएटार स्टुडिअ लिरनानैहाय ओमफ्राय ब्राउजारखौहाय डेक्सटप खालाम। उम ओमफ्राय सिङावहाय ओंखारखागोन आरो लाइन लाइननो। उम आं दा स्क्रिनसट हरगोन नोंनोहाय वाट्सएपाव। आं दाख्लैहाय बेखौनो रायलायनो होननानै हरदोंमोन ओमफ्राय आं लाइभ होबायना इउटुबावहाय ओमफ्राय आं रायज्लायनो मोनासै ओमफ्राय आंनाव बेलेन्सबो गैयाना आङो नै मास मोनसे जानोसै बेलेन्स सोखायाखै। ओमफ्राय दाख्लै आंना सुखेया सोना हरदों माने सुखेखौ बुंहरबाय आरो ना होद आंनो नेटपेक सोनानै हरदो होननानै ओमफ्राय दा नेटपेकल' दं आंनाव। रावनावबो इम्परटेन्ट कलबा कलबो थांखाया जेबो गैया। वाट्सएपाव सोरखौबा लोगोफोरखौ कल खालामबाय वाट्सएपजोंसो खालामो। बेलेन्स सोनो हायाखै ओरैबायदि दाम जाबाय बेलेन्सफ्राबो फाग्ला बायदि। मिथिबायना आंनाबो ओरैबायदि गैखायानो उम दाख्लै बै बिजनिनि माबा सिमिलगुरनि सासे कन्ट्रेक्टार सारसो सोना हरना 700 थाखानि आंनोबो। गैखायामोन आंनाबो। ओमफ्राय दे दाखालै नों फन हरनाया दुइ थाला हा सिङावसो दङमोन आं टावारानो मोजां नाङा। नेट थिखोनो ए हायासै माने पार्टियाव दंहैयोमोन आरो पार्टि गिदिर दंमोन हाबा बायदि। औ ब्लगसो औ खालामनो गोसो जादोंमोन आं गैया खामानि मावहैनांबाय। उम ओरैबायदि इन्टारेस्टिंमोन। मानसिफ्रा खामानि मावनो लागारा माथो इउटुबार होनलाङो। लायाथ' आरो लानाय नङाथ' आरो माने बिसोरबो गियोना। बिसोरबो गियो मानो गियो होनबा गिनांगौना इउटुबार्सफ्रा एक्सपसबो खालामनो हायो नालाय। ओंखायनो गियो आरो ओंखायनो खिन्थानानै लानाङा आं इउटुबार होननानै खिन्थानानै लानाङा। नों जेरै पाब्लिक खिन्थाखायाखै आं नों आं पाब्लिक बेफोरबायदिनो आंथ' मा आं न'निफ्राय ओंखारबानो आं गावखौनो इउटुबार सानखाया माने। आं खालि मबाइलावल' इउटुबार ओमफ्राय आङो दिनैसिम माने आं गावखौनो इउटुबार साना मानो साना होनब्ला आंनाव माने सोरबा सोंगोन नोंनावलाय मा प्रुफ दंलै इउटुबार होननानै बिदि होननानै सोङोना ओंखायनो आं लाजियो ओंखायनो आं इउटुबार साना आरोना खिन्थु जेनेबा इउटुबारबाबो माने आंनावहाय जेबो प्रुफ गैया दायो। ना जोंनाव आइडेन्टि कार्ड दं ना इउटुबनिफ्राय माबा मोनसे मोननाय दं जोंनाव जेबो गैया। जास्ट जोंनाव इउटुब चेनेल दङ मोनसे साबसक्राइबार दङ बेफोरबायदि बेल'सो जोंनाव जेबो प्रुफ गैयाथ' नों इउटुबार नामा होननानै बुङोब्ला ओंखायनो आं लाजियो ओंखायनो आं है आंना इउटुब चेनेल दङ बिदिल' होनना बुङो ओंखायनो आं मा सानो जाय मानसिनावहाय हानद्रेद के खौ क्रस खालामनानै जेब्ला सिलभार प्ले बाटनखौ मोनोना अब्लासो आं इउटुबार सानो आरोना आं माने आं साननाय आरोना बेलेगनि साननायखौ आं मिथिया खिन्थु आं साननाया बेफोरबायदि आरोना
माने आं बिदि सानो आरो ओंखायनो आङो माने दा गावखौनो आं एक्सेप्ट खालामनानै लायाखि आं इउटुबार होननानै आं माने आं जास्ट दायो कन्टेन्ट क्रियेटरल' आरो बिदि आरो जेनेबा इउटुब चेनेल दं बास बेल' खिन्थु जेब्ला बायचान्स बयबो जोंनि बर'फोरनि अननाय जोंनि गासिबो आइ आदा बिदा फंबायफोरनि बयखौबो अननाय मोननानै 100K जाबाय बायनानै सिलभार प्ले बाटन मोनोब्ला अब्ला देन आङो माने गावखौ एसेबाबो सानगोन आरो ना आंनाबो इउटुबार होननो हानाय पावार मोनबाय होननानै आं बेखौ सानगोन आरो मानो होनबा दा आंनाव जेबो प्रुफ गैया ना आइ कार्ड दं ना मा दं आंनाव जेबो गैया आंनावबो जेबो गैखाया देनां बेखौ सानो माबा मोनसे जायो खोमा ओरैनो जोंनि बर'आव एसेबां हाखाया जोंनि बर' भिडिअ बानायग्राफ्रा बांसिनानो दायो मोनसे खोथा बुंबावनानै आं थांनोसै आरोना थाङा दे माने नोंनि लाइफखौ हारसिं नायफिनसै आरोखि ना माने दोनखानोसै आंबो नोंबो दोनखानोसैसो दे होमबालाय बे खोथाखौ बुंनानैनो दोन बे खोथाखौ बुंसै ओमफ्राय नोंबो दोनो ना मायो आं जिखुनु नोंनि लाइफखौ नायफिनसै आरो ना माने जोंनि बर'आवहाय 1 मिलियन मानसि दंना गैया आं बेखौनो सानो मानो होनबा जोंनि बर'आव बुहुत इउटुबार्स जाबायथ' हमनानै ला आदा आलफ्रेड दं ओमफ्राय ओरै जोंहा माने गोबां जाबाय गोबां इउटुबार्स जाबाय जोंनि बर'नि चेनेलावहाय दिनैसिम 300K माने 3 लाख जनल' मानसिफोर दङ नामा इउटुब नायग्रा माने आं सानो आरोखि मानो होननानै सानो होनोब्ला जोङो नाम्बार वान जोङो दायो नुनो मोनो नाम्बार वान आदा आलफ्रेडनि चेनेलाथ' बर'ल' गैया हो बुहुत गोबां हारि दङ ओमफ्राय बि बयसखौथ' आं रायज्लायथ'ला मानो होनबा बेथ' जोंनि बर'ल' नङा बेना गासिबो इन्टारनेसनेल जाहैबाय नालाय आं बेखौ बुंथ'ला जोङो दायो बर'नि होनोब्ला जोङो आब'रियाखौ नायनि आब'रियानाव दिनैसिम खुनुरुखुम 4 लाख जाबाय खोमा ना साबसक्राइबारा 4 लाख जाबाय आब' रियाना रिया ब्रह्ममोन ना ओमफ्राय बेबायदि फिल्म फुराना हगारग्रा मोनसे चेनेल दं बे डाइरेक्टरफोरनि ना सोरनिथाय 7 लाख दङ साबसक्राइबार मोनसे आं दाख्लि नुदोंमोन फुराना फिल्म हगारनाय नुदों आं जोंनि बर'नि ना बे बर' नै डाइरेक्टरफोरनि जाखो 7 लाख साबसक्राइबार दायो नुदों आं बेयाव दायो नायलाय जोंना बर'नि नाम्बार टप दै हमना ला जों अनलि बर'ल' नायग्रा चेनेल होनोब्ला आरबि फिल्म प्रडाक्सन बेयावहाय 4,57,000ल' साबसक्राइबार्स दं दिनैसिमाव लागै मिथिबायना होनबा बावनो हमनो हायोदि जोंनि बर'फ्रा गोबां खम दङ आरोखि ना गोबां खम दं माने इउटुब नायग्राफ्रा आरो बिनि 4 लाखनि गेजेरावबो मा होनगोन 30%आनो गुबुन हारिसो दंबावो आरो होनबा जोंनि बर'नि गेजेरावहाय 3-4 लाख जनसोआल' इउटुबखौ नायो बिदिखौ सानहरोब्ला दै बेफोरखौ सानहरोब्ला 2-3-4 लाखसो मानसिफ्राल' जोंनि बर'फ्रा इउटुब नायो ओमफ्राय मानो नाया होनोब्ला मोनसे खोथाया जाहैबाय गोबां जोंनि बर'नि जायगायावहाय नेटवर्कनि प्रब्लेमबो दं दा हमनानै ला आंखौनो हमनानै ला जोंनि न'आवनो नै आंनि न'आवहाय नै जिअ'आ थरसेल' नाङो र' आं नोंनो खिन्थानि आंनावबो ओजोंहाय लाइट जाखाया नै जिअ'आ थरसेल' नाङो नै जोंनि न'आवहाय नुबाय नै ओमफ्राय दायो जिअ'आथ' आंना नेटपेक गैया ओमफ्राय जिअ'आथ' बिदि भिडिअ कलबो रायलाय जाखाया फेसबुकखौ खुनुरुखुमल' नायजाखायो ओमफ्राय आइनि भडाफन दं बे सिम बेयावहाय आं नेटपेक सोनानै लादों दाख्लै सुखिया सोना हरदों आरोना बिदिल' ओमफ्राय दा मा खालामनो जोंनि बर'फ्रा बिराद खस्थ' जायगायाव दङ आरोखि बुंनो थाङोब्ला बे टाउनाव थाग्राफ्रा ओमफ्राय एसे जेनेबा खाथि नेटवर्क थाग्राफ्रा बिसोरसोल'सो इउटुब नायनो हाबाय ओमफ्राय जोंनि गोबां बर'फ्रा माने नेटवर्क गैयि जायगायावबो दं हमनानै ला आंखौबो हमनानै ला आंनाबो नेटवर्कनि बिराद प्रब्लेमखा
बिनिखायनो माने जोंनि बर'आ जोंनि बर'नि इउटुब चेनेला ओंखायनो जौगायाखै आरोना बेबायदि आरो ओमफ्राय जोंनि बर'फोरना एसे खमलै सापर्टआ माने जे खालामबाय सासेखौनो नोगोद खालामसिगोन जे खालामाबाथाय रावखौबो खालामा ओरैबायदिखा जोंनि बर'फ्रा मिथिबाय ओंखायनो मोजांबो मोनो आं खालामबाथाय खालामबाय खेबसेनो थिखोखायो गोजौआव खालामाबाथाय खालामखाया ओरैबायदि आरो जोंना नायनो मोनाना नेटवर्कनि प्रब्लेम जायोना बिदिखायनो बिराद खस्थ' आरोना आरो ओरैबायदि जायोलै हमनानै ला आंखौनो होननो आरोना आंखौलाय बेसेबां नायबाय थानो मानसिफ्रालाय माने बरिं मोनलाङो मिथिबायना ओंखायनो आं मालाबा दाख्लै मा सानदोंमोन आङो है मास मोनसे मोननै मोनथामसो थानानै दलद सिरि थानोसै नामा साननानै थादोंमोन आङो ओमफ्राय बिदि दलद थाबाथ' चेनेला डेट जागोन ना औ माबाया रिकमेन्डेडआ खम जाहैयो ओंखायनो साननायबो लांबाय आं थोद नाङालै बिदिबो थाजाया होननानै बिदिनो सम लाइभ फैबाय बिदिनो भिडिअ'थ' मोजां गैखाया नायजाया जेनेबा एसेबां स्पेसियेल भिडिअ'बो आगारनो हाखायाखै ओंखायनो हानायखिनिखौ एसे हगारबाय थादों आरो ना माथो खालामबावनो बिदि जानानै दं आरो घटनाया ओमफ्राय बेनोसै आरोना जोंनि बर'नि गेजेराव 1 मिलियन थाब थाङोबा एसे नाम जासिगौमोन आरो जेनेबा जोंनि बर'फोरनावबो मिलियन साबसक्राइबार्स गोनां दंसै होननानै बेफोरखौ सानो आरो आङो ओंखायनो बयबो रायजो राजाफोरा जोंनि बर'खौ जिखुनु आरो खालि सासेखौल' नङा आरोना बयखौबो नायनांगौ सापर्ट होनांगौ बास बेल' ओमफ्राय सोरबा बायदिया ओरैसो होनबावो मोखाङावनो जों साबसक्राइब खालामना होनो जों नायना होनो नोंसोर फैसा मोनो बेबायदि खोथा बुङो आरो सोरबा बे हले सैथो माने आं बुंजानाय बुंबाय आरोखि बे खोथाखौ दिनैहाय आंबो बुंजाखांबायना आंबो नोंथ' खनसेल' बुंजादों खोमा खनसेल' आं दैलि बुंजायो दिनैबो हाथायाव थांदोंमोन आङो हनै इउटुबार फैलायबाय होनो माने जावखायो जायगायावनो जावखायो नों मा बुंनो नों ओरैबादि जादों र' आं नोंनो खिन्थाबावनि हो दाख्लैनि घटनाखौ खिन्थानां दाखालिहाय लोखि फुजा जादोंमोन हो बेयो एसे हाजो खाथियाव जायो आरोना ओमफ्राय आं बाव भिडिअ खालामनो थांखायाखै आं बावहाय बेरायनोसो थांखादों आरोखि ना आंनि मोखाङावथ' बुंनो हायासै आं बारखांनाय लोगो लोगो बुंबायब्रा हनैलै जाम्बाया फैलायबाय भिडिअ खालामनो बखाखा खेबनानै लांसिगोनलाय हगारसिगोनलाय होनबायब्रा आयौ फाग्ला मानसि थायो मिथिबाय ओमफ्राय आं सानबाय आरोना गोसोआव आरे बुंनोथाय बुंनो आंनि मोखाङाव बुंना मानोथो मालायनि सिगाङाव बुङो आंनि लोगोफोरनि सिगाङाव बुंनो दरखार गैयाना नङा आरे बुंनो नालाय आंखौ मोगा मोगि बुंब्रा आंखौ मोगा मोगि बुं आरो आंबो भिडिअ खालामनो थांखाथाराखै आं जास्ट बेरायनो थांदों आरो आंहा मबाइला भिडिअ खालामग्राखौबो लांखायाखै आं बेलेग फनखौसो लांखादों आंखौ जा लासिं सिं बुंबाय आं जेबो मोनाखै आं सानदों आरो दे बुंग्राफ्रा बुंबाय थाथों आंखौ मोजां मोनग्राया बांसिन दंखायो नों बुंग्रायालाय सानै साथामल'सो थागोन बिदि होननानै आं माने केयार खालामाखै आरोना आरो लोगोफ्रा बुंबाय आरो थै बिसोर जाम्बाफोरनि खोथाखौ खोनासंबाय थायो सिथा थु होननानै माने आं जोंबाय आंथ' जाम्बा नङाना आंखौ जाम्बा बखा होनबायना बियो ओमफ्राय माने आं रागा जोंखांबाय आरोखि ना माने बेखौ बे मोनखासिगौमोन आरो ओमफ्राय आं माने सानबायबो आरो ना है लोगोफ्रा बुंबायना केयार खालामनाङा थौ होननानै बुंबाय दा सोंदोंमोन नागिरदोंमोन सोर बेलाय होननानै नागिरदोंमोन आं ओमफ्राय सानबाय आरो ना माथो खालामबावनोब्रा होननानै आं सिरि थांबाय जेननानै थांबाय आरो आं जेननानै फैबाय आरो दे जेबो नंला आं जानो हागौ आङो इउटुबावल'सो इउटुबार खिन्थु आंनि पार्सनेलि आंथ' इउटुबार नङाना आंखौ बयबो जेनेबा इउटुबाव नुबाय बेयावसो आंखौ इउटुबार होनना सिनायदों खिन्थु आंनि पार्सनेलि बियो आंखौ बेफोरबायदि बुंनो आरोना
खिन्थु भिडिअआव बियो बुं आंखौ कमेन्ट्स खालाम जेबो नङा मोगथाङाव बियो आंखौ बिदि बुंबा आं दुखु मोनो आरोना बिदि बुंनाङामोन बिराद दुखु मोनबाय आं ओमफ्राय लोगोफ्राबो बुंबाय औ ओमफ्राय लोगोफ्राबो बुंबाय आरो बै खेबसे आं नोंनो खिन्थादोंमोन ना बै खेबसे सासे गथ'आ जोंखौ आंखौ गाज्रि बखिनाया बे आंखौ गाज्रि बखिनाया नै बेसोरनि गामिनि माने औ बिसोरो नाम्बार 1 हेटार्सखा आंनि मानो होनबा बियो भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय आं वाट्सएप ग्रुपाव हरदोंमोन ना बेनि भिडिअ कमेन्ट्स होनाया बुजिबाय दा नै बिसोरनि लागोनि गामिनि बिसोर मोनथिखायो आरो बिदि खमसे खम बुंनो नाङाना आंखौ बे लोगोफोरजोंनो बुजाखासिगौमोन ओमफ्राय लोगोफोरा बुंबाय थ'दो बाद होदो बिसोरजों जाम्बाफोरजों जाम्बा जाफानो हाया थौ होननानै ओमफ्राय जोंबो फैबाय आरोना बिदि जादों दुखु मोनो मालाबा समाव बिराद दुखु मोनो मोखाङाव बुं नांगौबा आंनि फेस टु फेस बुं मालायनि लोगोनि आंनि लोगो आं बारनाय लोगो आंखौ बुंदोंब्रा हनै जाम्बाया फैलायबाय बखाया जानला मेरला खेबसिगोनलाय हगारसिगोनलाय बेफोरबायदि बुंबायब्रा आंखौ जा दुखु नागिरनो थांदोंमोन साला सोंबाय आं सोरबेलाय होननानै हाबायाव खनसे जाबाय आंबो मा गोजाननि नंबावलै गामिनि मानसियानो होनबावदो औ हाबामोन ओइदिनहाय एसे माबामोन आरो हिन्दु न'खरावमोन आरो हाबाया औ आं हाबा जाथावथाव ओरैनो ससे ब्लगिं खालामलाबायनो होननानैहाय न'खरनि मानसिया पारमिसन होखाबाय नालाय भिडिअ खालामनानै दोनलै होननानैहाय औ न'खरनि मानसिया पारमिसन होखाबाय नालाय भिडिअ खालामनानै नों नेटआव थिखोयोना मा हगारो नोंनि गोसो लिंहरबाय नालाय न'खराव हिन्दु आरो माने आंबो हाबहैबाय ओरैनो आं ब्लगिं खालामलांदों आरो जानायावबो जानाय देरायावबो खालामदों आङो बे मानसिया आंजोंहाय एसे एगेन्स्टखा हाबायावनो बुलायसैरा आंजोंहाय थाखायो माने बेफोरबायदि मानसिफोर थाखायो ओंखायनो ओरैबायदि आं सानो आरोना ओरैबायदि बिमा फिसा लोगो लानानै रायबाय बिसोरो आंखौहाय जाम्बा आदुआ बे जानाय लोंनायखौबो खेबनानै देखायोना बेफोरबायदि जाम्बा आदुआ होननानै रायदों आरो आंखौ ओमफ्राय आंबो स्रिट दावखोखांबाय रागाया बोरैबाला एसे दावखोयोनालाय आंबो रागाया थानो हाला आंबो दानिया सौबा नायबावबाय आंखौ भिडिअ खेबफुनाय समावनो जाम्बा आदुआ होननानै थायो गोबां मानसिफोर थायो मिथिबाय आदा बेंलाय ओंखायनो गामिनि मानसिबाबो गामिनि मानसियानो दि होनबावो ओंखायनो माने बिसोर बुंग्राफोरखौ सानैसो दङ आंनि लोगोफ्रा ओमफ्राय बुंबाय नालाय सासेयाबो बै गामिनि गुदि जायो सासेयाबो सिगां आं भिडिअ बानायजेननाय समावथ' गोदान समाव आंनि भिउस जायामोन नालाय बे भिउस जायै समावहाय आंखौहाय रायलाबायोमोन आरोखि जाम्बा इउटुबार मा इउटुबार बिदि होननानै रायोमोन आरोखि ओमफ्राय नै दाख्लै गावसिनि न'खराव घटना जाबाय आंखौहाय हेल्पिं भिडिअ खालामनो लिंहरदोंमोन आं थाङाखै दुखु मोननानैहाय सिगां आंखौ बिदि नोंसोर रायबाबायदों भिडिअ खालामनाय समावहाय दासो नांगौ जादों नोंसोरनो आं थाङाखै हाजारबार फन खालामब्लाबो थाङाखै आं दुखु मोननाय थायोलै बिदि बुंजाला खिन्थु आदा नों थांनांगौमोनलै अब्लानो आं बुजिगौमोन बुजिगौमोन ओमफ्राय आं थाङाखसै ओमफ्राय आंबो ओरैहाय कन्टेक्टारफोरजों थाबायना ओरैहाय बिजिनियावहाय पिकनिक माबा मिलायनाय फुटबल जानो मेसावहाय थाफाबाय थाबायना बिसोरखौ हगारहरना फन खालामबाय थायो बिसोरबो ओमफ्राय आं एसे रायनायखौबो दुखु मोनना दं आरो जि सिगां रायनायखौबो दुखु मोनना दं आरो आं मोनखागोन जायबाबो मोनखागोन मानो मोना जानो भिडिअ खालामनो होनना लिंहरबाय ओंखायनो थादोंमोन आं थांनांसिगौमोन ओमफ्राय बिसोरखौ हगार हरनाखिसै कन्टेक्टारफ्राबो दा हारसिं थांबाथाय माजोंबा फैफिननाय राननो होनना बुंबाय गारि गैया नालाय आंनिबो जियानो जादोला बुंग्राफ्रा औ बुंबाय थादों आदा हेट औ कमेन्ट खालामग्राफ्रा खालामबाय थाथों जेबो इगनर नांजाया खालाम बिसोरखौ जेबो दानांजा सोरबा नोंखौ गाज्रि बुंहरदों बेफोरखौ दाखोर बारि साननानै ला आंबो मोनसे समाव खिन्थु हेटस कमेन्ट फैबा दुखु मोनोमोन खिन्थु उनाव लोगोफ्रा बुजायबायना आरो गोबां मानसिफ्राबो बुंबाय माने कमेन्ट्सआवहाय बिसिबां हेटस कमेन्ट फैयो नों बांसिन गियान मोनगोन नों बेखौ हजम खालामनो हानांगोन होननायखाय दाना हेटस कमेन्ट फैनायफोरखौ आं जेबो मोनला बिदिनो फिन खालामनानै होबावो आङो मोजां मोननानै मिथिबाय मोजां मोननानै फिन खालामना होयो आं ओमफ्राय बेथ' लासिंसिं मोनगोन ना गावखौ फिन खालामनानै होनांगौ गाज्रि कमेन्टफोर फैबा बेखौ फिन खालामनानै हो आंबो बिदिनो खालामहरनो
दा इन्टार कमेन्ट होबाथाय थेंक इउ स' माच गड ब्लेस इउ होननानै लाखसो हरलायबावो औ नोंसिनि औ कमेन्टखौ थेंक इउ स' माच होननांगौ होमबाना बियो बिराद गोजोननाय मोनगोन आरो माने लाजिसिगोन बियो ओंखायनो हेड्स कमेन्ट फैबाथाय मोजांसो मोननांगौ आंथ' दाना मोजांसो मोनो आं जेबो मोनला खिन्थु आंबो आंनि सिगां फेस टु फेस लाखाजोंमोन दा आंखौहाय जेबो मोनला खिन्थु फेस टु फेस मोखाङाव बुंबा खिन्थु मानजि जागोनबो आरो बोरैबा जोंखाङोलै जानो जादोला गोबाव रायलायबाय आदा बिराद औ दे गोजोननाय मोनबाय नोंजों रायलायनो औ मोननानै बिदिनो सम सम मालाबा रायलायबावगोन फैबावबा ना टाइम थायोब्ला औ दे दा गोजोनबाय जोंजों दै लोगोसे जोंजों लोगोसे ओमफ्राय 90 जन मानसि दंफायो दा दे बयखौबो खुलुमहरबाय आं बिदाय लाबाय माने गुड नाइट आंबो बिदाय बयनिसिमबो लाबाय आंनिफ्राय आदा बेंलाइखौ बयबो सापर्ट खालाम माने बर'फोरखौ बयखौबो सापर्ट खालाम जेन जोंबो सिनायजायो माने जोंनि गेजेरजोंनो जेन सिनायजायो जे बर'फ्राबो इउटुबार्स जाबाय होननानै बेखौ आं आसा खालामो बयबो जोंनो सापर्ट हो जोंखौ नोंसिनि सापर्ट होनानै नोंसोर कमेन्टस मोजां खालामनायजोंसो जोंबो गोहो मोनो माने गोहो मोनो आरोना बोलो मोनो आरो नोंथांमोना जेसेबांनो मोजां मोजां सापर्ट होगोन बेजोंनो जोंबो नोंथांमोननि माबा कमेन्टसजोंनो जों बिराद बोलो मोनो मिथिबायना एसे बेनिखायनो आं आइडिया बयखौबो आसा खालामो आरो औ बेनो आरो रायजो राजाफोरनि मोजां मोजां कमेन्ट होनायजोंहाय भिडिअ बानायनो कन्टेन्ट लाबोनो एसे आइडियाया बारा ओंखारफैयो औ ओरै बानायोब्ला ओरै मोजां मोनो ओरै बानायोब्ला जोंखौ सापर्ट खालामो रायजोफ्रा बेबायदि माबा फिल फैयो आरो गोसोआवहाय हिम्मत मोनो दे आदा बेंलायनि जेसेबां फल'वार्स दङ दायो थेंक इउ स' माच जोबजासिम थाफानायनि थाखाय माबाफोर गोरोन्थिफोर जाबायबा जोंनि रायलायनायाव अननानै निमाहा होबानो जाबाय जोंखौ गावनिनो बर'नि फिसा फंबाय साननानै बयखौबो खुलुमना थाबाय लोगोफोर आं थांथ'नोसै माने आं नायबाय थानोसै नोंखौ आंबो थांखानोसै औ गासिखौबो खुलुमहरबाय गाइस थेंक इउ स' माच लाभ इउ अल दा 90 जन मानसि दंबावो दा जोंनि लाइफआवहाय जों मेहेरजों आंजों दा लाइभ थादों बे लाइभखौहाय जों जोबजासे नायफानायनि थाखाय लास्टायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरबाय आरो बयबो सानफ्रामबो जेब्लायबो गोख्रोङै गोग्गो देहा लानानै थाबाय थानो हाथों आं बेखौनो नोंथांनिसिम बावहरबाय आरो लास्टायाव बयनिसिमबो गोजोनथोंसै आंबो बेयावनो बिदाय लानोसै दे आंबो थांबाय दै दे औ दा नै मेहेर फंबाइनि पेजखौबो फल' खालामबाय आंनि फल'वारफ्रा लास्टायाव औ बेखौनो नोंथांखौ खावलायहरबाय थेंक इउ आदा थेंक इउ आंनिफ्राय दे दावगासिनो दंबायसो दा नोंनिया गोजौआव थांबावबायसो माबाखौ दे आं दा स्क्रिनसट खालामना हरनायसै बे मनिटाइस खालामनायनि अपसनखौ औ जागोन दे औ दे गोजोनथोंसै हामबायसै बयनिसिमबो दे हामबायसै दे सापर्ट औ खालामनो थानायनि दे थाखाय